बिहामजो बहानि बोसोरे खारो रुवाथि थायो बोसोरै खारो खारबाय थायो गथ' उन्दै उन्दै नुदोंना बिसोरनि बिमाया माने दाख्लै खारबायनो आरोना हौवाखौ गारना खारबाय बिसोरखौबो गारना खारबाय ओमफ्राय आं दहाय माने बिसोरखौ एसे रायलांनो होननाया जाहैबाय नै नायजोबफिनखौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो खनसे बरायफिननाय थाबाय आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लाबोनो नागिरदों आरोना बे भिडिअआ जाहैबाय आंथ' बेबायदि भिडिअ लाबोफेरामोन दिनै फार्स्ट टाइम नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लाबोनो नागिरदों आरोना नोंथांमोना आंखौ गाज्रिसो मोनगोन ना मोनगोन मिथिया थेवबो आं लाबोनायजों नोंथांमोना नायलांबानो जाबाय भिडिअखौ जाहाथे एसेसो दुखुथिया न'खरा सहाय मोनो खोमा आंथ' आंनि साननायाव आंनि नैबे भिडिअजों आंनि भिउसफोरजों नैबे दुखुथिया बेसेबां सहाय मोनगोन आं बेखौ माबा गैया आरोना माने नैबे आंखौ जाय न'खरा लिंबोदों बियो एक्सुवेलि बर'बो नङा ओमफ्राय दा बिस्रानि खाथिनि न'खरनिया बर' आरोना बिथांमोनाबो आंखौ रायलायहरनायलाय आं फैनाय जादों आरोना ओमफ्राय नैबे दिनैनि थासारियाव बेबायदि भिडिअ लाबोनायखौ नोंथांमोना आंखौ गाज्रिबो मोननो हागौ आरोना मानो होनबा दिनैनि थासारिया माबायानो बेलेग नालाय ओमफ्राय आंनि हरखाब बेबायदि गुबुन भिडिअ लाबोनायखौ नोंथांमोना गाज्रि मोननो हागौ थेवबो अननानै नायदो आरोना जिहेथु माने दुखुथिया न'खरा खावलायबाय जाहाथे बयनिबो न'खरा एसेबाबो हेफाजाब मोनो बेखौनो नोंथांमोना आं एसे फोरमायनो होननानै एसे देखायनानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों आरोना नोंथांमोनाबो नाय गिबियाव नोंथांमोना नैबे न'खौ नायग्रोना लादो बे न'नि एक्जेक्ट एड्रेसा जाहैबाय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्ट गगामुग हालामनि सिङाव थानाय 2 नं फाहारफोर होननाय गामियाव आरोना बे न'खरावनो मा काहिनि जादों बेखौ नोंथांमोना आं फारसेनिफ्राय लाइन बिथांमोननि न'खरनिफ्राय बा बिथांनि फिसायनिफ्राय सोंनानै बा रायलायनानै फोरमायलांगोन आरोना गथ' उन्दै नुदोंना बिसोरनि बिमाया माने दाख्लै खारबायनो आरोना हौवाखौ गारना खारबाय बिसोरखौबो गारना खारबाय ओमफ्राय दा बहा दंहैयो मा खालामना दंहैयो बेफोरखौ मिथिया ओमफ्राय दा गथ'फ्रा आलाय सिलाय माने बबाव जानाय लोंनाय संनाय खावनाय बिफायाबो बोरै जोबोद जारला जाहामेलायाव गोलैनायनि जाहोनाव बिस्रानि बिफायानो आंखौ बेबायदि भिडिअ खालामनानै रायजोफोरनि सिगाङाव देखायनो थाखाय बेयाव लेंबानाय जादों आरोना मेन खारनखौ आं नोंथांमोननो गिबियावनो फोरमायग्रोनाय जाबाय ओरैजाय फिसाय ओरैजाय बिनि गथ'फोर ओजों गामि बिबाजै थ' एक्जेक्ट काहिनिया माने नैबेनि बिसिया दाख्लै साननैसोनिफ्राय गोमानानै दं एक्सुवेलि गोमानानै दं माने बिनि सन्देहआव माने सोरजोंबा खारफालांनायनि सन्देह खालामदों आरोना थ' बिनिखायनो बिथाङा रायजोफोरखौ गुरै खावलायनो नागिरदों ओमफ्राय बेजों लोगोसे थ' बोरै जानाय काहिनिया बेफोरखौ नोंथांमोना एसे खोनासंदो ओमफ्राय बबेहाय माबायदि खारलांदों नोंथांमोना एसे गिबियावनो खोनासंनानै लाग्रो आरो ত' একজেক্ট কাহিনীটো কি হৈছে অলপ কৈ দিয়ক দিয়া কাহিনীটো আমি কিবা আজি কিবা কেই তাৰিখ হৈ গ'ল আজি 22 তাৰিখ 22 তাৰিখ যোৱা 19 তাৰিখে মোৰ মানুহজনী 4 বাজিলৈকে আছিলে ঘৰত 4 বাজিৰ পিছত গোগামুখ যাওঁ বুলি একচুৱেলি মই বাহিৰত থকা মানুহে বাহিৰত ক'ত থাকে আপুনি মই দাপৰিজত থাকোঁ মই দাপৰিজত কাম কৰি থাকোঁ কাম কৰা মই 19 তাৰিখে ওলাই আহিছোঁ কামৰ জেগাৰ পৰা 19 তাৰিখে আহি মই ইয়াক মাতিছিলোঁ মই গোগামুখলৈকে আহিবি স্কুটি আছে মোৰ স্কুটিটো লৈ আহিবি লগত দুজনে আহিমগৈ বুলি মই মাতিছিলোঁ তাৰপিছত মই মাতিছোঁ কিন্তু সি বেলেগ লাইন লাগি আছে বুলি মই নাজানো তো ঠিক তেনেকৈ মই মাতিছিলোঁ তাৰপিছত সি স্কুটিটো নিনাকৈ টমটমত গৈছে তাৰপিছত সি মোক বাৰে ফোন কৰি আছে মই কেইটা বজাত যাম মই কৈছোঁ মই ধেমাজি পালে ফোন কৰিম সেনেকৈ বুলি তাৰপিছত মই ধেমাজি পাই পেলাই ফোন কৰিলোঁ তাৰপিছত মই ক'লোঁ মই ফুল বুলি মাতোঁ ফুল তই মই ধেমাজি পালোঁ সেই বুলি ফোন কৰিছিলোঁ সি আকৌ সেনেকৈ ফোন কৰোঁতে সি আকৌ আগতে গৈ ৰেডিয়ে হৈ আছে তাত গোগামুখত আকৌ টমটম যোনটোত গৈছে যোনটো টমটম মলাইটো আমাৰ গাঁৱৰে হয় টমটম মলাইটো সি মোক দেখি পালে মোক আহিলি নেকি আহিলোঁ বোলে তাৰপিছত আৰু ইমান ৰাতি যে হ'ল যে এতিয়ালৈকে যোৱা নাই তেনেকৈ বুলি কৈছে মই কৈছোঁ আৰু সুধিছোঁ সি কৈছে তোৰে মানুহজনীক বিচাৰি আছোঁ আৰু কেলৈ বিচাৰিছিলোঁ মোৰ মানুহজনীক স্কুটিতহে আহিব কৈছিলোঁ বোলে মোৰ লগতে আহিলে এঘণ্টামান হ'ল ক'ত গ'ল চিম উলিয়াব যাম কৈ পেলাই এতিয়ালৈকে নাই পাত্তা এঘণ্টামান হ'ল বিচাৰি আছোঁ বোলে তাই সেনেকৈ কৰি দুইজনে বিচাৰি আছোঁ 8টা 9টা বজালৈকে বিচাৰিলোঁ তাৰপিছত বিচাৰি নাপালোঁ আহিলোঁগৈ ঘৰত 8:30মান বজাত আহিলোঁগৈ ৰাতি এনেকৈ কৰি তাৰপিছত এইখিনিয়ে আৰু মোক ক'বলগীয়া এতিয়া আপুনি দাপৰিজত আছে বুলি কৈছিলে না কিমান দিন হ'ল আপুনি যোৱাটো 2 মাহ হ'ল তাৰ মাজতে তাত কানেকশ্যন কিবা এনেকুৱা মোবাইল ফোন কৰোঁতে কিবা কানেকশ্যন কিবা সন্দেহ আছিলে নেকি আপোনাৰ এনেকৈ সন্দেহটো পাইছোঁ আৰু পাইছিলোঁ এতিয়া আপোনাৰ সন্দেহত কাৰ লগত তেনেকুৱা গৈছে এনেকুৱা আছে মনত এনেকৈ আমাৰ এই গাঁৱত এনেকৈতো নাই বাৰু ইয়াত কিন্তু
কোন কেনেকৈ গৈছে এতিয়া এইটো ফোন পাতি থকাটো বাৰু গাঁৱৰ ৰাইজে দেখিছে বাৰু শুনিছে পাতি থকাটো ঠিক আছে কিন্তু কাৰ লগত তেনেকুৱা অঁ সেইটো লাইন আছে ডাইৰেক্ট ধৰিব পৰা নাই আৰু কি মানুহ সেইবিলাক গম নাই না ধৰিব পৰা নাই ধৰিব পৰা নাই না ঠিক আছে এনেই কেইবছৰমানৰ লগত আপুনি গম পালে এইটো এনেকুৱা কানেকশ্যন আছে বুলি কাৰোবাৰ লগত সম্বন্ধ আছে বুলি কানেকশ্যনটো আমি 3-4 মাহৰ পৰাই জানো বাৰু আপুনি বাহিৰত থাকোঁতে গম পায় আৰু না ঘৰত থাকোঁতে গম নাপাওঁ না এতিয়া ঘৰত ওচৰ চুবুৰীয়াবিলাক আছে নহয় জানো চবতকৈ ঘৰত ওচৰত কোন আছে এতিয়া আপোনাৰ ইয়াত এইটো মোৰ চুচুৰ বুঢ়া বুঢ়ী ঘৰ হয় হয় চুচুৰ বুঢ়া হয় কিন্তু এতিয়া ঘৰত নাই কেৰেলাত আছে মানে ইয়াত থাকোঁতে ইয়াত থকাবিলাক ইয়াত থকাবিলাক মোৰ এই ধুনু মাইকীটো কি হ'ব যেনিবা আপোনালোকে গম অলপ চলপ আপোনালোকেতো ঘৰত থাকে নহয় জানো যেনিবা গম পাইছিলে নেকি তেনেকুৱা এনেকৈতো গম পোৱা একো নাই লেকিন হ'লেও মানুহবিলাক কৈছে আৰু এনেকৈ অলপ কথা পাতি থাকে বুলি বেছিকৈ মতাৰ লগত কথা পাতিলে আমিও জানো খুলিকৈ কথা পাতে আকৌ বেলেগৰ লগত কথা পাতিলে অলপ লাহেকৈ মিহিকৈ কথা পাতে আমিও এইটো ক'ব পাৰোঁ লেকিন কেনেকুৱা কি আমিতো নাজানো বা কাৰ লগত কথা পাতে কাৰ লগত ওচৰ চুবুৰীয়াৰে হয় নে দূৰৰ হয় না ক'ৰ হয় এইখিনি ক'ব নোৱাৰোঁ বৰ্তমান লেকিন এইখিনিয়ে জানো সি অকল আমাৰ জঙাইক ল'ব গৈছিলে ল'বলৈ যাওঁতে সি মানে বা ক'ৰবাত গ'ল নে কি হ'ল নে এইখিনি আমিও ক'ব নোৱাৰোঁ যে এতিয়া এটা কেঁচুৱা লৈ গৈছে সি কেঁচুৱা লৈ গৈছে গাখীৰ খোৱা কেঁচুৱা লৈ গৈছে 4টা ল'ৰা ছোৱালীৰ মাক হয় ক'ত গ'ল কি কৰিছে আমি সেইখিনি মানে অলপ ক'বলৈ বিচাৰিছোঁ মানে যদি আপোনালোকে গম পায় ক'ৰবাত গাড়ীয়ে মটৰে ক'ৰবাত যদি দেখি পাইছে বা টাউনে চহৰে যদি দেখি পাইছে বা কাৰোবাৰ ঘৰত যদি ভণ্টি যদি বহিছে বা কাৰোবাৰ ঘৰত যদি ভালকৈ কাম চাম কৰি থাকিম বুলি যদি ভাবি পেলাই যদি ভাবিছে যদি যোন মালিকৰ ঘৰত আছে সেইটোও আমাক এই ভিডিঅ'টো চাই পেলাই আমাক জনাই দিয়ক ন বা আমাৰ ঘৰত আছে বুলি বা কেৰেলা চেৰেলা বা ট্ৰেইনৰ চেইনৰ য'তেই নহওক যদি গম পায় আপোনালোকক হেৰি কৰিছোঁ কৈ দিব যদি দেখি পায় যোনে হ'লেও গাড়ী মটৰত যোৱা বা য'তে হওক ৰাস্তা ঘাটত দেখি পালে কৈ দিব এইটো ল'ৰা ছোৱালী 3টা এৰি থৈ গুচি গৈছেগৈ এইটো বুঢ়াটো তাৰ মতাটো এই আমি চবে ঘৰৰে ওচৰ হয় কাহিনীটো গোটেইটো কৈ দিলে নহয় জানে এনেকুৱাটো হৈছে বুলি তাৰপিছত আপুনি কি ভাবে এতিয়া ঘূৰি আহক বুলি ভাবে না এতিয়া গ'ল বুলি ভাবে আপুনি মই এতিয়া মই ভবা মতেতো সি য'ত গ'লোঁ য'ত থাকিলেও মোৰে অকল সন্তানটো পালে মই হৈ যাব ইমানেই ভাবোঁ মানে তাৰ কিবা এটা আপোনাৰ মাইকীটো নাহিলে হৈ যাব আৰু না অকল সন্তানটো পালে না এইটো সন্তানটো ল'ৰা না ছোৱালী আছিলে কেইবছৰ আঢ়াই বছৰ হৈছে না মুঠতে খোজকাঢ়ি কথা পাতিব পাৰিলে আৰু না ঠিক আছে আৰু সিহঁতে য'ত যেনেকৈ থাকক ভালে থাকক অকল খবৰটো পাব লাগে মানে মই ৰাইজক ক'ব বিচাৰোঁ এতিয়া তাৰ মোবাইল লৈ গৈছিলে না মোবাইলটো কি হৈছে তাৰ চুইচ অফ হৈ আছে এতিয়া থানা চানাত তেনেকৈ এজাহাৰ দিছিলে নেকি থানাত দিছোঁ মই দি থৈ দিছোঁ এতিয়া ৰিজাল্ট পাইছে না পোৱা নাই তেনেকুৱা ৰিজাল্টটো নাই পোৱা নাই কেইদিন হ'ল থানাত দিয়াটো থানাত দিয়াতে মই 19 তাৰিখে গৈছে মই 20 তাৰিখে দিছোঁ মই এতিয়ালৈকে খবৰ নাই আপুনি যোৱা নাই নেকি তাত থানাত খবৰ ল'বলৈ থানাত খবৰ ল'বলৈ নাই যোৱা মোবাইল নম্বৰ মোবাইল নম্বৰ দিছে মোকো দিছে ফোনো কৰিছে মোক ঠিক আছে হ'ব ইয়াতে খবৰ পালে খবৰ কৰিব নহয় জানো थ' बेनोमोन गासैखौबो फोरमायजोब्बाय नङा होमब्ला आंनि लोगोफोर माने खोथाया बेनो गोमानायनि मेन खारनखौबो नोंथांमोना फोरमायबाय हौवायानो फोरमायबाय बेजों लोगोसे ओमफ्राय आं लास्टआव मोनसे सोंबावसै दिनै बे गथ'फ्रा मा लुगैयो बिमाखौ लुगैफिनगोन ना फिना बेवहाय माने सबसे गिदिरसिन माने बुंनो रोंना नैबे उन्दैफ्राथ' मा बुंनो रोंबा এতিয়া তহঁতে এই তাৰ কিবাবিলাক কি ভাবে এতিয়া মাকটো লাগে না নালাগে এতিয়া কৈ দিয়ক এতিয়া মাকটো আহিব লাগে না আমাক মাকটো এনে পলোৱা মানুহ মাকটো নালাগে বুলি কয় ঘূৰাই লাগে আৰু না তাৰ এইফালে আৰু ভণ্টি আছে নহয় জানো তহঁতক কওকচোন মাকটো ঘূৰাই লাগে না নালাগে ঘূৰাই লাগে কান্দি আছে নেকি মাকটো মনত পৰি পেলাই কান্দি আছে না কান্দিবই ইমান ব্যস্ত তোক কৈ দিচোন তোক মাকটো লাগে না নালাগে লাগে আৰু ভণ্টিটো নুনুটো লাগে না जाबाय दे उन्दै गथ'फोरनि खोथा नङा होमबा बिमाया आखला जियानो जा उन्दै गथ'फ्राबो बिसोरनिनो बिमा नङा होमब्ला थ' बेनिखायनो बिथांमोना हांख्रायफिनदों लुगैफिनदों बेनिखायनो नों जेरावखि थाया मानो মানে য'ত থাকে নহয় বৰ বুজি পায় না নাপায় বুজি পায় য'ত থাকক মানে এই কেঁচুৱা মানে সৰু সৰু ছোৱালীৰ কাৰণে ঘূৰি আহিলে মোৰ কাৰণেও ভাল তাৰ কাৰণেও ভাল ৰাইজৰ কাৰণেও ভাল চবৰ কাৰণেও ভাল নহয় জানো
ঘূৰি এইটো মানে বহুত একবাৰ গ'লে যদি এইটো মেজৰ প্ৰব্লেম নহয় একচুৱেলি ঘূৰি আহি পেলাই একবাৰ ঘূৰি আহিলে চবেই ক্ষমা কৰিব নহয় জানো শুধৰণি লওক নিজৰ কিবাটো তাৰপিছত ইয়াত ভালকৈ থাকক আৰু নহয় জানো সেইটোকে আশা ৰাখিলোঁ নহয় জানো দে চবৰে ओमफ्राय बेजों लोगोसे माने नैबेयावहाय नैबे जिथुनिखि आं जायनि न'खराव फैदों बेजों लोगोसे बिसोर गामिनि फ्राय गामिफ्रानो खावसे सब बेलेग बेलेग जाथिजों सब जमा दं आरोना बेवहायनो माने बर'फोरबो दं ज' लोगो नांनानै माने मोनसे गामि आरोना बेवहायनो माने बर'फोरबो दंफैयो दानि रायलायनायाबो बर'मोन एक्सुवेलि बै मानसिया जाय मानसिया खारदों बे बुजिनायनि थाखाय बियो बिथाङाबो माने हारसानो बुंनाय जादों आरोना थ' नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा ओमफ्राय बेवहाय आंजों लोगोसे बेवहाय माखासे नुनायफ्रा फ्राय बर'आनो गोजा नै बिसोरबो बर'आनो गोजा नङा होमबा मा गामिखौ खोन्थालाय नोंसिनिखौ मा गामि जोंना 2 नं पाहारपुर बाहुनियालाय माखौ दोनो बाहुनियाबो सिगाङावसो एक्सट्रा आरोना एक्सट्रा 2 नं पाहारपुर गोलैयो आं नोंसिनिखौ माने बाहुनि नंनानै दंगासिनो बाहुनिया थिनालि बारबोनानै ठीक আছে ओमफ्राय ओरैजे न'खरसेनि गोजा ना बेलेग बेलेग जोंना इयो बिखुनजोनि बिदा बिखुनजोनि बिदा नैबेखौ नायनानै लानाय ओमफ्राय बियो माने अरुणाचलनि खोमालै होलाय जायखार गामलिननि सापर्टार बिथाङा नङा होमबा ओमफ्राय ओरैजायबो दङ ओमफ्राय जोंहा मादैया बहाय न'आलाय मा गामिनि बिनिबो आंबो पाहारपुरनिनो आरोना न' बबे नोंसिनालाय ओरै खोन्थाहरलाय नैबे माबाना बै मोनसे बारनाया बै रोमै मोनबोनाय आरोना दे बेवहायबो बर'फोर जोगो दंफैयो आरो खिन्थु आं माने बेवहाय फैबाथाय माने सोब जाथिजों थाब्लाबो बिथांमोना माने एक्सुवेलि दख'नाखौ गाननो नागिरा आरो आं दा खोन्थालांगोन आं दा रायलांगोन बिसोरखौ नोंथांमोना नायब्लानो जाबाय थ' लोगोफोर बेजों लोगोसे नैबे 2 नं पाहारपुर होननाय गामियाव माखासे बर'फोर दं दे दानि खोन्थानाय बायदि माने सोब जाथिजोंनो लगायल'थाय थायो नालाय थ' बर'फ्रा माबायदि कन्डिसनाव थायो बिसिनि रायजो जानायफ्रा माबायदि एसे नायलांफा लोगोसे बेजों लोगोसे नङा होमबा बेखौ देखायनायजों लोगोसे गासैखौ जोंनि बर'फोरनि समस्याखौ एसे आंबो जायगानिब्लाबो फ्राय बेयाव हाबफैनाय जायामोन दिनैसो फार्स्ट टाइम फैदों आरोना बेबायदि जायगाखौ आं फैफेराखैमोन एकदम ओरैजाय साहाथिं ओरैबायदि समायना हाजो दंना खाथि एकदम नांजाबथारनाय हाजोजोंनो बारा गोजान जाया थ' गामिखौबो नाय नङा बानदोंमोन ओमफ्राय नैबेलाय मा न' बेवहाय दङ नै जोंहा बोरै रायजादों बेसे परियालफ्रा बेसे आदै नालाय सेंग्रा सिख्ला जाखानोसैलाय हो उफु मानो हारसा नोंस्रा हारसासोलाय नामा बुरिया हारसा रायसाना बिहामजोआबो हारसा गथ'फ्राबो सब हारसा रायलायोसो मा जागोन बिजों समस्या संसारा बोरै जागोन बिजों मानो बर' फोरोङाखै नै रायलायलाय नै गाव नों फिल्माव ओंखारगोन दे टिभियाव दे गाव गेलेनायखौनो मिथिया खोमा बे मा गेलेदों मा होनो बेखौ ओइ माथोसो नांजाबाय मा नागिरखो जेबो नागिरनांला फै जिरायला आङो नागुरना फैदों थ' बेवहाय माने जोंहा आदैमोना सब मिक्सार जाजोब्बाय नङा होमबा ओमफ्राय खेथि बाथि मावो ना आदै आदिसो मावो न'नि हा गैया न' बिथाल' दं दा बेखौ बायना लाखाना माखो नैबेखौ माथो माइ गायदिया देग्लाय हास्राबासो माबायाबो आरो बोथोराबो देग्लाय गाज्रिमोन ना नैबे जाबाय दाख्लै जिथु हिनजाव खारदोंना बिदानि बिनानावसो बिदानि बिनानाव दा बेनो आसल मेन माबाया खारहोनाया बिनि न'खरनिफ्राय खारनाय बायदि बिनि गाननाय जोमनायखौ लाना थांदों आरो बिसोरथ' सारि लायो नालाय सारि बायदिसिना बिसोरनो न'निफ्रायनो माने गाननानै ओंखारलांदों माने बेयो सब मिथिजोबगौ बिसोरो नैयो आरो मानसिया दंना गैया इयाव दा गैया इबो गैया माने दंबाबो माबा बेलेगाव थांदों आरो ना खामानि मावनो बेलेगाव थांदों आरो ना दे बेबो मिथिगौ बेबो मिथिगौ बै दा जिथु तिनिआलि बिसोर साथामा माने मिथिजोबगौ थ' बेजों लोगोसे आरो बेथ' जोब्बाय नङा होमबा ओमफ्राय नोंस्रा मा धोरोम फुजियो आङो बाथौ गायनाय दं गैया उथिं दङ ना थिग আছে बर'नि फिसा नालाय नङा होमबा दे मोजां गाज्रि खबर लाफैबाय लालायदो दे थ' खामानियाथ' बेलेगसोमोन नालाय बेजों लोगोसे खबर लाफैलायबाय आरो ना ओमफ्राय ओरैबो हाबलाय एसे नोंथांमोनाबो नाय एक्सुवेलि माने जोंनि जायगानि मानसिफ्रानो जोंनि नैबे गामिफ्राव हाबफैया मानो हाबफैया नैबेफोर लामाफोरखौ नाय नङा होमब्ला ओरै थांनाय लामाफोरखौ नाय जेबो डेभेलप गैया जेबो माने एखेबारे स्रिं स्र' आरो जेबो गैया थ' बेनिखायनो
हायोब्ला बेफोरबायदि खना खनला गामिफ्राव जिहेतु गामि दङ नङा होमब्ला ओरैनो दाख्लैथ' बड'लेण्ड माबायावबो जोंना बिटिआरआवबो गोलैखायासै जिहेतु ओमफ्राय BKWSनि आन्दारावनो गोलैबाय दा बिथांमोननिफ्राय सेन्सासखौनो लांनाय जाखादों नङा होमबा बेफोरखौ नायनानै उनावफ्राव माने एसेसो डेभेलप जायो खोमा बेफोरखौ नागिरलायफैनानै डेभेलपनि खामानिफोरखौ होफैनांगौ आरोना बेफोरबायदि लामाफोरखौ एसे होफैनांगौ 2 नं पाहारपुर गामिनि बर' रायजोनि न'फोरखौ नायहैनाय आं बिराद गोबावनिफ्राय फैनो नंब्लाबो माने बिसोर गामियाव हाबफैनो हायाखैमोन दिनै नायदो बेल' नोंसिना फरियाला नै माथो बिसोरबो मोनफैखुमानानै दं दसेनो हा वाव थान्दालै गामियाव बिराद थान्दा ओरैबायदि माने दानि ओरैजे एसे दहा मोना जायगाया बेयाव एसे थान्दा आराम मोनदां नोंबो हिन्दी रायलायनाय खोनादोंमोन दानि बर' रोंना रोङा बर'सो हिन्दी रायलायनायखाय आं माने हिन्दी बा बबेबा एकदम माबानिफ्राय फैबाय नामा साननानै गिदोंसो आं दानि बिथांजों रायलायजानाय नङा साननानै आं गिनासो दंमोन दे थिग আছে ओमफ्राय फै ओरै फै मा मावो दा मानसिया ओरैनो दं मा ओरैनो दं ओरैनो न'आवनो दंगासिनो दं जेबो ओमफ्राय फरायनायफ्रा फरायदिया उन्दैनिफ्राय उन्दैनिफ्राय फरायनो हा बिदि मोजां जाखो बेसेसिम फरायनाय थाखो बेसेसिम खोन्थादोब्रा 5सिमल'सोमोन 5सिम थिग दं दा खै बोसोर जाखांबाय 25 वाह लानो जाबाय माथो होफैयाखै दाबो नागिरना दाबो ना दंखायो ना दंखायो गैया थिग दं माबा मोनसे मावग्रा मा ओरैनो थायोलै ओमफ्राय गस्लाखौ बिदि गाननांग्रा मा जोम ना गोजांदों नों गस्लाखौ ओमफ्राय जोमबाय थानाय माने गोजांनो सानदों आङो गरमखाय दे ओमफ्राय जामारै न'खराव ओरैनो माबायदि खबरफ्रा मालाय गैयि मानसि नालाय बिदिनोसै हाजिरा मावना जायाबा ओमफ्राय माबाया माहाजोना मालिकआ गैया गोमाबाय आरोना होमबा माने दा गारजेना नोंनो जानानै दं ओरैथ' बिहामजोरा फिसालाया मा खामानि मावो न'फोर साबेसे दं दा न'खराव 7 देरसिना मा मावो देरसिना ओइ माबा दंहैयो बेयाव थाहैबाय गोजोन खालामबाय सानै माने ओइ दा माबानाव मा नाम मोनलाय बै थिं बेफारिया दखान होनाया मा नाम मोनलाय नोलोबारना मिथिबाय दे खोन्थादो बेयाव गारि लाना फैदोंना बे गारि सालायनाया बेनो बिसोर सलायोना दा बावसो थांदों बेबो दे जेबो नङा दे फरियालफोरखौ मिथिबाय ओमफ्राय आं दहाय माने बिसोरखौ एसे रायलांनो होननाया जाहैबाय नै नायजोबफिनखौ बेयाव माने सब मिक्सार जाजोब्बाय नालाय लगायजोब्बाय नालाय माने कमन जाबाय ओमफ्राय नैबेयावबो सोरगिदिं नाय नोंसोरो दख'ना नुनाय नङा बेवहाय बिदिनो कमन जाबाय नैबेयाव गोबाय गिजि माने दं आरोना खारनखौ एसे खोन्थालाय देलाय मा होननानै बिदि थाजोबो नोंसोरो आंथ' नोंसोरखौ दहाय बर' ना मा सिनाय माने बर' ना हारसा फाथाखौ मोनाखैमोन नोंसोरखौ दा सिनायनो दा आं गोदान मानसिफ्रा सिनायफैनो एसे दानसि जायो नङा होमबा मिस खालामा आरोना ओमफ्राय नोंस्रा मा मेन बर'नि न'खर होनबा धोरोमा सिगां नालाय मा फुजियो नोंसोर ओरैनो ख्रिस्टियानस ना थिग আছে जागोन ना नैबे माने बेवहाय बाथौबो दं ख्रिस्टान नोंसोर ज' गासिबो लगायल'थार ना थिगानो जेबो नङा ओमफ्राय फरायाखिसै रावबो न'आव नानिया बेसे फरायखो अबहाय नोलोबारियावनो आंबो बारा थाल खालामाखैमोन नङाबा नोलोबारियाव फरायग्राफोरखौ आं सिनायजोबो दे थिग আছে मोजाङै फराय हारसासो खोमा ओइलायसो मिथिखायो आं नोलोबारियाव फ्रायानो माने ओरैनिफ्राय बारै हारसायाव फरायजोबनो नागिरो नङा होमबा दे जेबो नङा नोंखौसो आसरित जाबाय आङो 25 जाबाय दै खिन्थु 25 जाबाय 25 खिन्थु एसे बारबावनांगौबा खिन्थु मुस्किल दंसै नोङो ओरैनोसो दंबावो नोङो मबाइल दंना गैया आखायाव मबाइल दंना गैया गाज्रि जाबावोसो मिसाजो नोङो गैला आरो बिदिब्ला दे एसे एनै माने खबर लाफैलायबाय नङा होमबा गाज्रि मोननो नाङा बर' न'खरफोर नालाय जोंहा जोंनि बर'फोरखौ बयबो नुलायनांगौ बयबो खबर लालायनांगौ नङा होमबा ओमफ्राय आं दहाय बुंनाय बायदि जोंहाथ' बिटिआरआव गोलैनायनि खुनु सम्भाबनाय गैखाया नालाय BKWSआव जि एसे गोलैदों जेनेबा डेभेलपमेन्टनि खामानिफोरखौ मोननांगौ आरो ना नङा होमबा हमना ला न'आनो होन बेफोरखौथ' जेनेबा पन्सायतआ हरबाय नङा होमबा
किसु फिसा फिसौ एसे फिसा फिलौ सुबिदाफोरखौ हरलायनांगौ आरो ना नङा होमबा दे थाथ'लाय दे नैबे लामाखौ नायलायनि ओरैबायदि दैयानो बिराद उसुबिदा नैबे लामाया लामाखौ नायलाय ओरैबायदि बोरैबा अयनायखानै लामायानो बे देरबाथ' माजों थाबायनोसैलाय नायलायनि दंना गैलालै मानसियालाय बिराद असायनोसै लामायानो नै माथो माबानिबो दङ फै नैबेयावहाय माने नैबेयाव वाटार साप्लाइनिबो दै दं दै जल मिसननिबो दं बिराद माने बोरैबा जायगायावनो बेबायदि जायगायावनो माने दै गबाय थानाय बायदिलाय अ टाइम बाय टाइमसो गयो खोमालै फुङावनो गयो सेन्देल गानथ'लाय आङो बेवहाय माने बिराद गाज्रि जायगाया माने सेन्देल गानलायनानै फैनाय अबस्था नङा नालाय ओरैबायदि औवा सायख्लुम जोख्लोब जायगायावनो बर'फोरनि न'खर दङ बेवहाय माबोरै इसे बेबायदि जायगायावसो खारबोगोन नोंस्रा नायलायनि बिराद बोरैबा माने जोख्लोब खोमसिखोमलावरि जायगाया बोरै बिदि इसे खोमसिखोमलाव जायगायावसो खारबोगोन नोंस्रालाय ना गोदोनो बेसे गोबाव जाखो बेयाव खारबोनाया देर बोसोर जायाखै सत्र' मासआव फैदों बिसोरो सैथ्र' मासाव फैदों फागुन मासाव होनबालाय बोसोर जायाखैलै ओमफ्राय हजों जायगाया गाज्रिमोन जायगाया मोजां मोनो जोंहाय मालायनि हायावसो थाथ'दोंमोन ओमफ्राय बेना निजे हा जाबाय आरो ना सिगांनिया माने निजेनि हामोन ओमफ्राय दाहार दुवारनि थाखाय बेयाव खाना ओमफ्राय नैबेखौ बायना लाफैखोना दंखायो बायना लाफैदों बायनासो लाबोदों खै बिगा हाया ओइ आदानि आदाल'सो खथासे न'आव सोर सोर दं ओरैनो न'आव दा रावबो गैया आं हारसिंसो ओमफ्राय बेसे गोबाव जाखो थैनायालाय दाख्लै मा मासाव मोनलाय दैज्लां मोनियावनो मोना इयावनो थैफैदों गोमानाया सत्र' मासाव न'खराव साबैसे दंमोन नोंलाय गथ'फोर साब्रै दं आरो दा मा मावोसैलाय सासेया हायद्राबाद दङ ओमफ्राय सासेया इटानगर नाहालगाव दं नाहालगाव ओमफ्राय हारसिंसो होनबा नोङो गिया बे खोमसिखोमलाव जायगायाव हारसिं थानो गियो हराव मालायनाव उन्दुयो सानाव न'आव थायो न'खर बेसे दङ नोंसोर गामियाव ओरैनो बर'फ्रा होजोंहाय नैबाव ना होजोंसो नोङो बेजों जमा नङा ओइथिंजाय बेजों जमा जाफैबायथ' आरो इयाव फैबाय नालाय गासै बर'आ 30 घर खोमा इयाव इयाव न'बा जायो आरोना दे थेर दं ओमफ्राय ओरैजाय नोंनियाव थांदोंमोन मानो दहाय जों हाबहैनाया मानि बिमाया आदसा बिदि जानानै दङ माहाजोन जाथारबायमोन फिसा सानसेखालि ओमफ्राय होखारखो बिहामजोखौलाय होखाराखै गावनो बहानिमोन बिहामजो बिहामजो बहानि बोसोरे खारो रुवाथि थायो बोसोरै खारो खारबाय बिदिबा जोंनि बर'फोरनि संसारा मा जागोन बिदि बोसोरै खारबाय फैला ओमफ्राय फिसालाया बबाव दं दालाय ओइयाव दं बिसन लानो मा मावगासिनो ओरैनो खामानि मावहैदों मिस्ट्रि जानो मानो लिंदोंथाय दे संसारा नोंसिनावबो हाबफैदोंमोन दानि लोगो मोनबाखिसै रावखौबो न'फोरखौ नायस्रांनो होननानै बर'फोरनि संसारखौ नायनो होननानै दा लोगो मोनबासै इयाव ग्रोब लोगो मोनबाय ओमफ्राय बिहामजोआ दा मा अबस्थायाव दं फैफिनगोन ना फैफिनानो फैयासो होनदों इटानगरावसो गथ'फोर गैयामोन दं सानै इयाव थालांबायना जोंनि बर'फोरनि संसारा बिराद दुखुनांथाव दे जेबो नङा इसोरा अनोब्ला सानसे समाव लाबोफिनना फैगोन मोजां खालामगोन नङा होमबा बिदिनो थाथोंसै नङा होमबा ओमफ्राय दा नोंसोरलाय लाबोफिनगोन ना मागोन फैफिनोबा फैबालाय लाबोगोन आरो फिसालायाबो लाबोगोन ना लाबोगोन दा गावनो फैया होनदोंना फैयानो नांखाले आंनो जिन्दिखि होनदों फाथोलाय बिसिनो नागिरदों नामा उनाव फैबा बिसिगोन फैबासो बिसिगोन ना दा मा मावहैदों बिलाय इटानगरावलाय खामानि मावदो बन्थि थादो बिराद इदिनो खायो बसरे गफुराव थाङो ओंखाम संनो आरो फैयो बोसोरै खारो माथो भिडिअखौ आं बेखिनिखौनो देखायबाय समयसाफोरखौ नोंथांमोननो फोरमायबाय खोन्थाबाय नोंथांमोना भिडिअखौ माबायदि मोनखो मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे बयबो मिथिनाय बायदि एसे अननानै शेयार खालामनो आरोना होआ आरोना लोगोसे जाय गोदान फैदों माने भिडिअखौ एसे साबस्क्राइब खालामनानै गालांदो आरोना अननानै नङाब्ला जोंहा भिडिअ बिराद खालामनो जोबोद खस्थ' जायो जोबोद खामानिफोरबो गारनानै भिडिअ बानायनो गोनां जायो नालाय थ' बेनिखायनो आं गासैनिसिमबो गुरैयै आर'ज गाबनाय जाबाय आरोना भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय गासैनिसिम मोनसे थेंक इउ फर वाचिं